So guys, जोङो दिनै जोंनि मा होनो बैसागु मोसानायनि लास्ट मानि खाना जानो फैदों जोङो नोंथाङा देखायदो जे जों हामदानि दं मन्सुर ओमफ्राय दा समायना समायना सिख्लाफोर फैगोन ओमफ्राय जोंबो दा जाखांना लोंनानै मोसानोसै आरो बिलाहि अ नै जोंनि बैसागो खाना जानाया नायदो लोगोफोर नैबे गोथां दंबावोसो लकेल दाउ बाथियाव दोनांगोन न' बेफोराव दोनांगोन सुपारि नायो सुपारि जाजासिगोन जाजासिगोन बाहाय टाइम नांगोन नैबे बेदर मोजां नैबे मामोन सबाइ खारै सबाइ अनला बापा दामानो गोथाव माथो नैबे जाबाय ओंखाम नै रान्दिनिफोरा खेबसे सबाइ मैगं Wah, bika, mau berdor, mana mau nomor mana? ओमफ्राय मा मैगं सबाइ Posla onla. Wah, hika. मैगं जायाखै दाले मा मैगं अनला मायो बेदर मा नाममोन मा मति फटाफट जुमाया दोंना गैला जुमाया दोंना गैला जुमाया ना बावगौमोन ना नै जों ना माइब्रा रोसिजों अमा बेदर जादों जोंना दा माबा माइब्रानि रोसिल' Angga mendeng dah, cuma geran. Oma bedor halo karji sobai मा एसे जेव जाव सिख्लाफोरलै चिरांनि दै जिं मेलायावलाय समायनाथार दै जिंनि मेलायावलाय फाग्ला मेगना खनला नायना जाथावथारैखौसो नुफ्रांहरदों नायनानै आंहासो मोख्रेबनो बावगुलायदों फाग्लि साहस दङ बेनाव सेंग्रानि फाफ्लियाव होब्रांलायनानैसो मुलिफब सोबदों बियो हारांगि चिरांनि दै जिं मेलायावलाय